लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावनो नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ दिनैनि बे भिडिअआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर दिनैनि बे भिडिअनि गिबि आपडेटआवनो दङ बर'निनो जाखांफु मेथाइ रोजाबगिरि बिथां खनसाय ब्रह्म आरो फुंबिलि बसुमतारी बिथां सानैनि मेथाइ रोजाबनायजों बावखुंग्रि हाजोनि अन्थाइ थापा मुंनि गोदान मोनसे बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो लेजेन्ड एक्टर बिथां अमप्रकाश लोगोसे फुंबिलि बसुमतारी बिथांमोनखौ। आरो बे मेथाइखौ साननैसो आवगोलाव फेसबुक आरो इउटुबफ्राव गोबां ट्रेन्डिं जानायखौ नुनो मोनखादों। नोंथांमोना डाइरेक्सनखौ खालामदों बिग्राय ब्रह्म बिथाङा आरो नोंथांमोना बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां बावखुंग्रि हाजोनि अन्थाइ थापा गोदान मिउजिक भिडिअखौ गाबोन फुंनि समावनो फुंबिलि बसुमतारी अफिसियेल चेनेलनि गेजेरजों नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना जाय नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ बिथांमोना गाबोन फुंनि समावनो फुंबिलि बसुमतारी अफिसियेल इउटुब चेनेलाव नायोब्लानो जाबाय। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ स्टार प्रडाक्शन बेनारनिफ्रायबो तामुलपुर जिल्लानि मुंनि मोनसे गोदान बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन रिजुमनि सोरगियारि लोगोसे सन्जीब दैमारि बिथांमोनखौ। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर आरो बर' सावथुनफोरनि बागै भिडिअनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।